खुलुमनायजों लोगोसे बयखौबो बरायहरनाय थाबाय। नायलांबाय थादो लोगोफोर, जेसेबां हायो देखायलांनो नाजानो। नै लोगोफोर, नोंसोरो बेखौ मा मैगं बुङो? कमेन्टआव खिन्थाहर दे लोगोफोर। नाजों संगोन आरोना बेखौ। नोंथांमोना मा बुङो नोंसोरनि जायगायाव? कमेन्टआव खिन्थाहर। मा बिलाय? सबाय। सबायजों अमा संनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थादो जों माबायदि सङो। नायलांबाय था। बिथिं मा खालामदों नायनि। दै गुदुं। सबाय ओंख्रि संनो हाइजेंजों दैजों संगासिनो दं। दानिया सबायखौ सौनोसै। नै सबायखौ नोंथांमोना बेबायदि सङोना सङा सिख्लाफोर? कमेन्टआव खिन्थाहर। हाइजें होनानै जायोना जाया बेखौबो खिन्थाहर। अमा बेदरजों सबायजों जानोबा फैदो लोगोफोर। नायलांबाय था भिडिअखौ माबायदि जायो, गोथाव जायोना जाया। खारै लकेल न'आव बानायनाय। नै आरो मा होननो नागिरदों? तेजपात बिलाइ। नोंसोर जायोना जाया तेजपात बिलाइखौ ओंख्रियाव होनानै? जायाबा होनानै नाय, खनसे जानानै माबायदि टेस्ट। सबाय ओंख्रिया राजा। आरो बिथिं मा दं? गाइखेर फुदुंगासिनो। बिथिं सबाय। नायनि आरो बियो मा बुस्थु लोगोफोर नायनि। मा बुस्थु दे लोगोफोर? अमा टेस्टी। अमा खुदै गनाङा दे लोगोफोर, खुदै गनाङा। जानो लुगैनाङा। आरो बिथिं मा दं? नान। जानो लुगैनाङा दे लोगोफोर। बिथिं ओंख्रिया सबाय ओंख्रिया मोनगासिनो दं, गोदौगासिनो दं। गोथाव। गाइखेराबो गोदौबाय। पियास, बानलु। बिथिं ओंख्रिया जागासिनो दङ, गोदौगासिनो दङ। नै थाव होबाय, थावा दुंहांबाय। सामब्राम होबाय लोगोफोर। बानलुखौ होनोसै दायो।
नागिरदों नोंथांमोना नायबाय था लोगोफोर नायबाय था आरो बियो सबाय ओंख्रि बेयाव मा एवनो नागिरदों नायबाय था नायबाय था दुंबाय पियासाबो खामबाय नायबाय था लोगोफोर नायबाय था नोंसोरनो खिन्थाखाबाथ' नोंसोर भिडिअखौ नायजोबनाय नङाना बेयाव मा खालामनो नागिरदों नायबाय नाय होबाय लोगोफोर होबाय अमा बेखौ बेयाव होगोन सबाय ओंख्रियाव गोथाव जायो अमाजों सबायजों अमाजों जायाखैबा नोंथांमोनाबो संनानै जानानै नायदो सिख्लाफोर गोमोन कालार होबाय नालाय गोथाव जानो लुबैनाङाले आरो जानो लुबैयोबा जोंहानाव फै सबायजों अमाजों संनानै जाहोगोन दानिया संख्रि होनोसै लोगोफोर संख्रि सबायावबो संख्रि होबाय मोनबाय थाथों दे लोगोफोर दाहाय नायफैनायसै मोनबाथाय नै सबायजों अमाजों टेस्टि नुखाबायना लोगोफोर जानोबा फैदो र' आरो बेथिं ना एवबाय ना एवबावबाय ना एवबावबाय लोगोफोर नाजों मैथाजों जि बरिया गोदौबायना लोगोफोर जानोसो लुबैलायबाय आं नोंसोरबोसो जानो लुबैखाबाय नायनानै जानो रेडि खालामगासिनो दङ टेस्टि जादोंमोन अमा गोरानजों सबायजों खालामनायनि खामानि जोंना दानिया बेनोसै आरो खामानिया मा खालामनांगौ जाखांबाथाय सबाय ओंख्रिनि संनाय बेसे खस्थ' जागोन बुख'नो नै बानलुखौबो ओरैनो लस खालामबाय जाया गोनांथार एसे नै खोस्लिया होनोसै लोगोफोर दानिया साफा खालामनोसै जाखांबाय नालाय बा बगिजों बोरमाजों लाजायाबो खोमा बग्रि साइथिंथार ओंखारबाय नागिरदों लोगोफोर नै दखानाव मना लानानै बगिबो दङ लोगोआव बगियाबो दुगाया गादा फैफिनदो जोंजों नै ओंखामखौ बेयो लादों ससेल' हैगोन बैसिम ससेखौ लांफैनो हाग्राबारिजोंसो खारो जोंना ट्रेनानै हाग्राबारिथार मा होनबावनो आरो साइथिं सेर मा गामि बेखौ आंना मिथिया साइथिं सेर आरो नै बिबारफोरा लोगोफोर जि मोजां बारनानै दं आरो साइथिं सेर बैसिम नुहैगोन जोङो बैसिम बेनिफ्राय थांब्ला जोङो बगिराम स्कुलखौ नायनो बाहायनाय नायनायनिफ्राय जोङो बेसिम होफैबाय रेलवे मार्केट बै नै ब्रिजआ
ब्रिज लामाफोरा अभार ब्रिज गारि फैगासिनो बै गामिथिं थांग्रा बगि आं नोंसोरनो माबा देखायगोन लोगोफोर दे दसे थानानै दसे नेटबाव लोगोफोरनि मेन लामाया मन्दिर ओमफ्राय आं नोंसोरनो देखायनो नागिरदों नै खोनायाखै नागिरदों भारतीय छठ पूजा बगियानो बगि है नै गान्दा नायनोबा लोगोफोर गान्दा नायनोबा नुबायना लोगोफोर गान्दाखौ बैनो गान्दा दं ओइथिं माबा माबि दंमोन मालाबा देखायगोन आं बगि न'आव थांसै नामा बगि थांफिननोसै लोगोफोर जोङो न'आव ओइ सिमल' होना फैबाय जोङो दायो जोङो न'आव थांफिननोसै बे लामाजोंनो जोङो थांलाय फैलाय खालामो लोगोफोर जोङो बे लामाजों जा मोजां खोना लोगोफोर जोङो लामाया नै मिथिंगा नुनो हायो बायदिसिना नै लामाया बेनो आरो खिरखि सासे थांगासिनो नै बगिजों सिक्साजों थांगासिनो बगिना थाफ्लि मावलायदों थाबायनाया नै लोगोफोर खिरखि आरो मोनसे दं जा मोजां लोगोफोरनि खान्थाला जा मोजां स्लिम देनां मोनबाथाय जाफैनांगोन लोगोफोर नोंसोरबो फैदो बगि